जन बुंब्रा रादाबाव गासैखौबो खुलुमनाय थाबाय। रादाबखौ फरायगोन थरायना बारदावलि बसुमतारी। दिनैहाय गोबाव समनिफ्राय नेबोबाय थानाय मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ मोनसिगोन। खोनाबायना? मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ मोनसिगोन। औ आयौ दासो खोनादोंहाय आंहा दासो मिथिथारदों आं नों खोन्थानायखायसो। बेनिखायनो सम आरो खाबु मोनोबानो रादाबफोरखौ नायहोलांनांगौ मिथिबाय? दे मिथिबाय। ओइ अमा राजा आं मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होगोनखौलाय मिथिगोना मिथिया बेलाय फाग्लायालाय? दिनै मेट्रिकनि रिजाल्ट होगोन आयौ गिबाय हे आफा आनान गसाइ आयौ आल्लाहु आकबर आयौ आलहामदुलिल्लाह बिस्मिल्लाह आयौ आफा जिसु बहा दं नोंसोर बहा दं नोङो? आं गिबाय मेट्रिकनि रिजाल्टखौ जेने थेने मोजां खालामनानै हरदोलै थार्ड डिभिजनावबाबो। आयौ बे गरमावलाय मा जि जोमना थालाबायखो अमा राजा? आरो मेट्रिकनि रिजाल्ट होगोनखौलाय खबर मोनदों ना मोनाखै नोंलाय? मा मेट्रिकलाय आं सिनायलाय जाम्बा जादों नामा? मेट्रिक फरिखायालाय माथो जाखो? आरो मानसियालाय मानो जि जोमनांगौ बे गरमावलाय हा अमा राजा? आइलै मेट्रिक आनजादा बोरैबा गाज्रि जायोबा आंखौ न'निफ्राय होखारना आयै मेट्रिकनि रिजाल्टआलाय मानोथो गाज्रि जानांगौ जाखो? नोंलाय सिगां फरायखायाखैमोन होनबा? माखौथो गिनांगौ जाखो? गिनायालाय गियाखैलै नैबे अमा राजाया, नाथाय मास्टारफोरासो आंखौ फेल खालामगोन नामा? ओरैनो खायफा मास्टारफोरा गावनि पसन्दनि फरायसुलिफोरनोल' नाम्बार बुरजा होयो आरो आंनाथ' गासै मास्टारफोरानो दुश्मन गोजा। गासै मास्टारफोरानो नायनो बायो आंखौथ' फेल खालामखाथारगोनलै बिसोरो। फाग्ला बिदिखि जायो? औलै आयै दाना जेराव पलिटिक्सल' सोलियोलै आयै फरायसुलिफोरखौबो पलिटिकेलनि बायदि गावनि पसन्दनिबाल' नाम्बार बुरजा होयोलै आयै दाना सोरबा मास्टारफोरा गासिबो मास्टारखौ होनाखै दै। दाथ' पास जायिया स्कुलनि आखायावसो दङलै बर्ड सेन्टारनि आखायाव गैया, नङाबा पास जाबाय बायगौमोन आङो। दाथ' स्कुलनि मास्टारफोरनि आखायावसो दङ नालाय दा मास्टारफोरा गावनि पसन्दनि फरायसाफोरनोल' जादोंबाबो नाम्बार होलाजोबसिगोन। जोंफोरनोथ' होनाय नङालै ओरैबायदि दुश्मन गोजाखा मास्टारफोरा। आयै आंखौथ' गिनानै बाखायो मास्टारफोरा। दाथ' आं फेल जाखासिगोनलै आयै आं फेल जाखासिगोन। फाग्ला राव बाहायनानो मेट्रिक रिजाल्टखौ नायनानै फैग्रो थां। हे इसोर हाय आल्लाहु आकबर दे आंनो गोहो बोलो हर आंखौ पास खालामथार। सोर फन हरदोंब्रा? हेलौ ओइ अमा राजा बोरै मोनदों गोसोखौ? दुब दाब गाबलाजोब्बाय गोसोआ आंना। आयौ आं रोंला माखौ गिलाबायदों नोंलाय? बोरैबा फेल जाबाय बायबालाय आंहा मेट्रिक पास जाबा कलेजाव थांनोसै बाइक उरायखावनोसै खानाय बाब्रै लानोसै सिगांथिं सिख्लाफोरखौ बाइकनि खिथुनाव फज'नोसै बिदि सानदोंमोन। खिन्थु आंनि सिमाङा जाफुङा बेसे टेनसनलै आं बेसे टेनसन। खोनानो मोनदों गासैबो पास खालामजोबगोननो माथो? दाय खोनादोंसो दा नोङो नुवाखैना हाथ फोथाय आं। दे रिजाल्ट मोनबा खबर लागोन आं नोंखौ। दे दोनथ'नोसै बाय। नोंलाय माबायदि मोनदों नोंनि रिजाल्टखौ? आंथ' जि फरायदोंमोनहाय लेपटप मोनगोन कम्पिउटार मोनगोन होननानै ना जि फरायखादोंमोन। बिदि हिसाबै नाम्बारखौ बुरजा मोनगोन बायदि मोनदों आरो आङो। मिथिला नायसै। अके बाय। मासि दुगिले बे हाफालाय जेबो सिन्थायानो गैया माथो। बाहेरथिं एसे ओंखारलांनि। मानसिफोरालाय मबाइल सोनो हाबसिगोन नामाब्रा? रिजाल्ट नायदोंलै रिजाल्ट र' सिरि थाथ' नों। थाब मिन्थिनो लुगैबाय आं फेल जादोंना पास जादों। सन्थला खाफालसोला नोंथ' ओरैनो पास जाखागोन बायदि मोनबाय आं। हे इसोर नोंनि सायाव पास जाथारबा हामगौमोनलै अमा राजा। मोनफ्रोमबो एग्जामावनो मोनफ्रोमबो फरिखायाव साला 30खौ जेने थेने मोनो नोङो। लाथिख'खौ बोरैबा गुल आखि देरना होनायखायसो 30 मार्क मोनो नों सन्थला साला। सिरथाथ' माहाय रिजाल्ट जमलायगासिनो दङ नामा नोंसोरलाय? औलै हाय अमा राजा जोंबो जिरायनि। बिखाफोरालाय मावदोंना मावाखै नोंसिना? दुब मोनदोंना मोनाखै बिखा? पास जाखागोन आंहा जेबो मोनथाराखै आं। सानसे गाबखौ खान्दरियालाय? नायनोसै मा जायो। दोमफाव नोंलाय? कलेजाव गाहैनो मोनबानो जाबाय आंहा। आच्छा आंहासो मा जागोनलै सिमाङै थासै नामा मेट्रिक पास जानांगौआ। मास्टारफोरजोंनो दुश्मन गोजा बहालाय नाम्बार होनोब्रा मास्टारफ्रालाय आंखौ फेल खालामखागोनलै मास्टारफ्रा। जागौबायलै सेकेन्ड डिभिजनाव। दुमफाव नोंबो पास जाबाय दे सेकेन्डआव। आंनालाय जाबानो जायो। बिसोर सानैयालाय मा जाखो? से नाम्बार मोनबावबानो फार्स्ट डिभिजन मोनसिगौमोन आङो। इसिबां बुरजा नाम्बार मोनबाय थाखायोमोन आङो। बेलेग
बेलेग एग्जामफोराव बेसेबां बुरजा बुरजा नाम्बार मोनोमोन एबारलाय मानिसो बेलाय एग्जाम जाहोआलासिनो पास खालामहोनानै बरबादसो खालामबाय माथो जाखो सेकेन्ड डिभिजन मोनदों बेखौनो रंजा एग्जाम होआलासिनो गोसोबायदि पास खालामनानै गोसोबायदि डिभिजन रानना होनानै फालतुसो खालामबाय नोंहालाय बेसेबां डिभिजन मोनखो फार्स्ट डिभिजन बेखौनो नोंहा दुखु जाबाय हापां फ्रियाव फार्स्ट डिभिजन मोननायखौनो फ्रियाव फार्स्ट डिभिजन मोननायसो होनबावदों बेनिख्रुइसो बांसिन बुरजा नाम्बार मोनबावगौमोन आं एग्जाम होनाय मोनब्ला मिथिबाय दालाय बेसेबांथो मोनखो 599 मोनबाय आरो 1 नाम्बारखौबा मानो होआखिसै आंनोबा 1 नाम्बारखौबा सोरनो दाहार हरखो बेबोथ' फार्स्ट डिभिजन मोनदों रंजानांगौसो आरो नोंनो बेसेबां बुरजा नाम्बार नांबावगौ जाखो हापां 599 नाम्बार मोननानैलाय आरो मा नाम्बार नांबावगौ मानो नाम्बार नांबावगौ जाखो आं इसिबां मोजां आखर हिसाबै आंनो 100 होनांगौ आंनो नाम्बारखौ मिथिबाय आरो आं कुइसन एन्सारखौथ' रोंखाजोबखायो बिदि हिसाबैथ' आङो बिराद बुरजा नाम्बार मोनबावनांगौमोन आरो ओइ दस्ति नोंहालाय बेसेबां नाम्बाराव पास जाखो बेखौनो नागिरगासिनो दङलै आं नोंलाय नायना होलाय माथो फार्स्ट डिभिजन लायलै सन्थला नोङो मा फार्स्ट डिभिजन मोनदों होननाय लोगो लोगो बिहुसो जाबाय नै सासेया जाम्बाबा बेहासो फार्स्ट डिभिजन मोनबाय आरो लास्ट बेन्चआव थेन्थ'बाय थाग्राया मोनसेबो कुइसननि एन्सार होनो हायिया एग्जाम मोनफ्रोमबो 40-30 नाम्बार मोनग्राया माखौबा फार्स्ट डिभिजन मोनलायदों आरो ओइ अमा राजा नोंनाबो रिजाल्टआ होबायलै खोमाखौ होथेजोबना लाखानोसैलां खोनासङालां अमा राजा नों 3rd डिभिजनाव पास जाबाय मा होनखो फेल जादों ना मा होनखो अमा राजा 3rd डिभिजनाव पास जाबाय नों नंमारगौना 3rd डिभिजन पास जाबाय आङो मेट्रिक पास जाबाय एइ खोनाबायना सोमस्रि हापां बम्ब्र दुमफाव सन्थ आं मेट्रिक पास जाबाय अमा राजाया मेट्रिक पास जाबाय सोर हाबावनो अमा राजाजों Yeay, कलेज थांगोन सिख्ला एदावगोन बाइक बिरफुंलायगोन इनिफ्राय बाइकनि खिथुआव सिख्ला फज'गोन गेदेर सिख्लाबाबो गवा बयखौबो एदावगोन Hey, अमा राजा कलेजाव थांगोन गाबोननिफ्राय कलेजाव थांनानै सिख्ला एदावगोन ओइ मेट्रिक पास जानायनि जै सिं 3rd डिभिजनानोसो बेलाय मोनसे बाहानासो डिभिजन होनायफ्रालाय पास जानायसो मेन 3rd डिभिजनबाबो बिराद गोजोननाय दंब्रा बिराद प्राउड फिल खालामदोंब्रा आं गावखौनो अमा राजा थारैनो नों कलेजाव थांमारसिगोन आच्छा बारु थाइबानि लारु हटेलाव मा जायो जाहोनोसै आं नोंसोरनो दाउ हनै सासेया बिहुसो जानानै दङ सन्थलाया मोनफेरै बुस्थुखौ मोनहोबालाय बिहु जाखागोनखा मालाबाबो 1st डिभिजन थांफेरै मानसियालाय दे एबारसो 1st डिभिजन थांनायालाय जायो बिदि जायो थौ मा जायो जानो हागोन फै मा राजानो थिगखाय मालाय 3rd डिभिजनावनो जि रंजालांबाय हनै सासेया 1st डिभिजन मोननायनि माबा बिहुसो जाबाय सासेया 1st डिभिजन मोनबाबो खुसि गैया सासेया हनै गाबलागासिनो रोंला नोंसोरखौ हाट अमा राजाजों थांफानोसै आं दस्ति सिखारदोब्रा माखौबा 10 नाम्बारखौ होबावबानो जायो 10 नाम्बारखौ होबावबा मा जायोमोन दे थेवबो नोंहा 1st डिभिजन थांदोंहाय हापां आंहासो 2nd डिभिजनसो जाबाय एसे नाम्बार मोनबावबानो 2 नाम्बार मोनबावबानो आंहा 1st डिभिजन मोनसिगौमोन रोंला लां इसोरखौ हट आंबो थांफानोसैलै अमा राजा दुमफावमोनजोंनो